नेपाल हादराव मेगन फाहामथाय लाग्रिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नेपालनि झापायाव बड'फा इउएन ब्रह्म आलासि जिरायसालिया बेखेवजाबाय। दिनै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बेखेवनाय जायो बड'फा इउएन ब्रह्म आलासि जिरायसालि नमाखौ। नेपालनि बर' मेसे समाज सिबियारि आफादनि दैदेननायाव बे आलासि जिरायसालि नब्लांखौ बेखेवनाय जायो। मिर्तामुरनि सैनिक नोगोराव थानाय दृष्टि आइ हस्पिटालनि साखाथियाव दं बे बड'फा इउएन ब्रह्म आलासि जिरायसालिया। बेखेवनाय हाबाफारियाव बड'लेण्डनिफ्राय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो बर' रेबग्रा गौथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी, बिकेडब्लिउएसिनि इएम प्रदीप सरगयारिखौ लाफानानै लोगोसे बाहागो लायो बर' मेसे समाज सिबियारि आफादनि आफादगिरि बिरेन मेचे, गागि लिरगिरि आरो फावखुंगुर सिनेन बसुमतारी, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मुस्रिमा प्रतिमा नन्दि नार्जारी बिथांमोना। आं दा बर्थमान दंफैयो नेपाल हादोराव। बे नेपाल हादोरनिनो सिङाव थानाय झापा डिस्ट्रिक्टनि सैनिक नगराव दा दंफैयो। बेहाय जोंहा गोबां जोंनिनो मेसे समाजारि एबा बेहाय थागिबि बिथांमोना नेपाल हादोरनिनो। थ' आंजों लोगोसे दङ नेपाल हादोरनिनो मेसे समाज सिबियारि आफादनि आफादगिरि। आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन दिनै बेहाय मानि थाखाय बे न'आव बा बे न'बांखौ मानि थाखाय लानाय जादों बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन। खुलुमबाय, आं बिरेन मेचे समाज सिबियारि आफादनि आफादगिरि नेपालनि। बे दा जों बे बड'फा गेस्ट हाउस बाय नेपाल हादराव जों गायसनदों। बे गायसननायनि मेन उद्देश्यआ जोंनि मा होला जाय सानजानिफोरा फैनायनि नोंनि मेगन दिन्थिग्रा नोंनि पेसेन्टफोरखौ बाय सुबिदा जानाय बुंनानै जों बे न'खौ गायसननो हाबायदों। बिनि गुनिनो जितनाबो जाय सानजानिफोरा आलासिफोरा फैयो जोंनि बड' गुबुन गुबुन जोलैबो बिसोरखौ सुबिदा खालायनायनि गुनि जों बे न'खौ गायसननो हाबायदों। धन्यबाद। नंगौ, बिथांमोना जों सानजायारि एबा आसामनिफ्राय बर'फ्रा फैनानै बेहाय बेमारि लाबोनाय मेगननि बायदिसिनानि थ' बिथांमोना बेहाय बेखौ सहाय खालामगोन। थ' आरो लोगोसे आंजों दंबावो जोंनि आसामनिनो बड'लेण्ड इंखंनि जोंहा गाहाय एडिटर। आं बिथांनिफ्रायबो मिथिनो नाजागोन। आदा दिनै बेहाय जिहेथुनाखि देहा फाहामसालि एबा देहा फाहामनो थाखाय बेहाय फैनानै सानजानि मानसिया थाफैनो हागोन, बेहाय न'ब्लां गंसे लाखिना दोनदों, मा बुङो? बेथ' जोबोद मोजां जादों। आरो सिगाङावनो बे बुंनायनि सिगां नोंथांमोननि चेनेलखौ बरायबाय। दिनैहाय जोंनि बिटिसि हालामनि आरो गुबुन गुबुन हालामनि मानसिया नैबे नेपाल बिटामुरनि 3 नम्बर वार्ड जेराव मोनसे न'ब्लां लादों, बे न'ब्लाङा रायजोनि थाखाय लानाय जादों। आरो बे न'ब्लाङावनो जोंनि बिटिसिनि हालामनि गासै सुबुंफ्रा फैनानै मेगन नायजानाय एबा गुबुन गुबुन बे गावनि सावस्रिखौ फोसाबनो बाव सिकित्सा खालामनो फैनाय मानसिफ्रा जोबोद उपकार जागोन बेखौ आसा खालामदों। बेनिखायनो जोङो धन्यबाद होनांगोन जे नेपालनि बड' मेसेफोर जे नेपालनि मेसे सिबियारि आफादनि दैदेननायाव बिथांमोना मोनसे बयनोबो मदद जानायनि थाखाय बिथांमोना गंसे न'ब्लां लाखिनानै बेखौ मोनसे गेस्ट हाउस खालामदों।